हाय लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर फिन नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबाय लोगोफोर बे जोंनि थाखो 10 नि नैबे जाय पार्ट नम्बर 6 जायगोन पार्ट नम्बर 6 नङा सरि पार्ट नम्बर 7 जायगोन दा जों बे पार्ट नम्बराव जों सोलोंगोन 8.3 नि 3 नम्बरनिफ्राय सो नोंथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला नायनानै ला नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि डाइरेक्ट बास्लायनानै बेवहाय जुदि फैयोब्ला नोंथांमोना एसे बुजिना मा थिक गोराबो जानो हानाय सो नोंथांमोनखौ ओंखायनो आं बुंनो सानो जे नोंथांमोना प्रिभियास क्लासनि भिडिअखौ नायाखैब्ला सिम्पलि थांनानै नायबानो जाबाय प्लेलिस्ट वाइज सो दा जों मा नाम्बारनिफ्राय खालामो लोगोफोर दिनै 3 नाम्बारनिफ्राय सो दा 3 नाम्बार मा दङ जोंनिया होनाय दङ खेबसे कुइसनखौ आं फरायना होनाय जाबाय होनाय दङ जुदि tan a = cot a - 18 डिग्री जायो अब्ला जेराव 2a मोनसे खनासा खना आरो a नि मानखौ जोङो दिहुननो होदों दा जोंना होनाय दङ गिवन होनाय थानायखौ लिरना लानोसै आङो जोंना गिवन होनाय दङ tan 2a = मा होनाय दङ जोंनि लोगोफोर cot a - 18 डिग्री जोंना बेबायदि होनाय दङ लोगोफोर मा होनाय दङ tan 2a = cot a - 18 डिग्री दा बेवहाय जोङो मानि मानखौ दिहुननो होदों जोंनो दिहुननो होदों जे a नि मानखौ दिहुननो होदों जेराव 2a जोंना मा दङ लोगोफोर खनासा खना सो नोंथांमोना मिथिगौ ना खनासा खना माने मा आं बे मोनसे भिडिअबो आं बुंनाय जाखादों खनासा खना माने जोंनिया जाबाय 90 डिग्रीनिसाय मा उन्दै सो 2a नि माना जोंनिया मा जागोन 2a नि माना माने 90 निख्रुइ मा होनदों उन्दै बेबायदि कन्डिशन होना दङ आरोना 2a नि माना 90 निख्रुइ उन्दै होनदों दा a नि मानखौ दिहुननांगौ सो दा इमप्लाइज दैट जों मोनसे फर्मुला मोनदोंमोन जे लोगोफोर नै बायदि आरोना सरि tan 90 - थीटा = मा मोनदोंमोन लोगोफोर जोङो cot थीटा दा नै आरो cot 90 - थीटा = जों मा मोनदोंमोन tan थीटा नाय जुदि जोङो नैखौ tan थीटा जुदि महरै लायोब्ला बेखौ आं हमना ला नै tan 2a आ नैनि जायगायाव दङ आरोना tan 2a आ नै थीटानि जायगायाव नैखिना आरोना इक्वल टु होनबा जों नैनि महराव लिरबा जों मा लिरनो हागोन बेवहाय जों मा लिरनो हागोन लोगोफोर सिआइडिया जोब्बाय जोंना सो दा बेवहाय नैखौ नै बायदि फर्मुला लिरबा नै बायदि जुदि महराव लिरबा tan 2a खौ जों मा लिरनो हायो cot 90 - 2a बुजिना लोगोफोर बेखौ दा नै थीटा थाबा बेवहाय थीटा थागोन 2a थाबा जोंना मा थागोन 2a होमबा दा tan 2a नि जायगायाव जों माखौ लिरगोन cot 90 - 2a जों दा बेवहाय मा लिरगोन लोगोफोर cot 90 डिग्री - 2a बुजिना बे मानो फैखो तो बिदिनो जाबाय cot a - 18 आं बेखौ आरो लिरनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो कटजों बेवहाय केन्सेल खालामनो हागोन सो दा बेवहाय जोङो जुदि फर्मुलाखौ लिरोबा सिन्स होननानै जुदि लिरनो गोसोबा लिरजागोन बेवहाय सिन्स मा लिरजागोन जोङो cot 90 - थीटा = tan थीटा होननानै सिदा लिरबाय आं जायगाखौ नैबे आं लिरना होनाय जाबाय सो इमप्लाइज दैट दा नैहाय cot जों मा खालामो लोगोफोर केन्सेल खालामबाय बेवहाय मा थागोन दा जोंनिया 90 - 2a = निउ मा थागोन a - 18 सो दा इमप्लाइज दैट -2a खौ बिथिं लाखिबाय a खौ बिथिं लाबोदो -a जाफैबाय सो -18 90 खौ बिथिं लाबा मा जागोन -19 माने जों जास्ट सिम्पली आरोना -2a थाबाय a खौ प्लास दङ प्लासआ बिथिं लाबा माइनास जाफैबाय -18 आ बिथिं -18 थाबाय 90 खौ बिथिं लांबा जोंनिया मा जायैखो -90 जाहैबाय सो इमप्लाइज दैट -2a - a जोंनिया मा जागोन -a = बिसोर मोननैखौ दाजाबा जोंना मा जागोन 8 जों इबे 8 आनो थाबाय 8 जों जाबाय माइनास मा जागोन बेयो 9 जों 1 जों 108
Dan बेजों माइनस माइनस कैंसिल जाबाय सो a इक्वल टू 108 by 3 दा 108 खौ जों माजों राननांगौ लोगोफोर 3 जों राननांगौ सो दा 3 जों 108 खौ जों 3 जों रानबा जों मा मोनगोन 3 सानजा 3 9 ओमफ्राय बिथिं 18 so 3 6 सो दा a नि मानखौ जों मा मोनखो 36 डिग्री सो दा 108 खौ 3 जों नोंथांमोना राननो रोंगौ ना रोङा बेसो दा खोथा सो आं आसा खालामो गासैबो नोंथांमोना रोंगौ आरो रोङाबा एसे प्रब्लेम जाना दं नोंथांमोना इखौ बेफोरखौ माबायदि खालामो सानजाब दांख' नोंथांमोना बेफोरखौ मेथ्स खालामनाय बा साइन्स खालामनाया सिगाङावनो सोलोंना लानाया मोजां सो नोंथांमोना जुदि बेफोरखौनो दाबो रोङाब्ला नोंथांमोना दाबो टाइम दङ सोलोंनो नोंथांमोना सोलोंनो हागोन सो आरो जुदि नोंथांमोना रिक्वेस्ट खालामबा बेफोरनि सेपारेट भिडिअ बनाय होननानै जोङो होमब्ला जोङो बनायना होनाय जागोन बेसिकफोरखौ सो दा एनि माना जोंनिया मा मोनखो लोगोफोर 36 सो दा बेहालासेल' बे जागोन दा 3 नाम्बारा जोंना जोब्बाय दा जों 2 नाम्बारखौ जों खालामलायनोसै सो दा सरि 2 नाम्बार नङा 4 नाम्बार इबारनिया जोंना मा नाम्बार फैखो लोगोफोर 4 नाम्बार सो आं कुइसनखौ खेबसे फरायना होनोसै 4 नाम्बाराव दङ जोंनिया जुदि 10a इक्वल टू cot b जुदि 10a इक्वल टू cot b जायो अब्ला जों फोरमान खालाम दि a plus b इक्वल टू बेसेबां होनदों 90 होनदों दा दानि बायदिनो खालामो बेवहायबो जोङो given 10a इक्वल टू cot b then to prove then English लिरना आं बर'खौ लिरना होनोसै then फोरमान खालाम नांगौ दि मा फोरमान खालामनांगौ जोङो a plus b equal to 90 डिग्री बेबायदि फोरमान खालामनांगौ सो देयरफोर दा बै होनाय लानायनिफ्रायनो जोङो बेखौ फोरमान खालामगोन लोगोफोर नाय सो दा नाय बेवहाय दानिनि बायदि लिरनो हागोन लोगोफोर जोङो 10a नि जायगायाव दानिनि बायदिनो मा लिरनो हागोन जोङो 10a नि जायगायाव जों मा लिरनो हागोन cot 90 minus a जायो ना लोगोफोर दानियावहाय 10a थाबाय आरो जेनेबा ना दानियाव थीटा थानायखाय बेवहाय थीटा जाबाय दा a थाबा मा जागोन बेवहाय जोंना cot 90 minus a सो दा नाय 10a नि जायगायाव जों मा लिरनो हायो cot 90 minus a equal to cot b दा बेवहाय मानो cot लाखो लोगोफोर cot दानिनि बायदि केन्सेल थांगोन सो सेम आरो ना मोनसे सोलोंबानो जों गासैखौ बाहायो होननाय बायदिनो आरो ना सो दा जोंनिया k cot जोंना मा जाखो केन्सेल सो इमप्लाइ जोंनि मा थाखो 90 minus a इथि मा थाखो जोंनिया b सो इमप्लाइ जे माइनस a खौ बिथिं लाखिबाय इनिफ्राय आं बिथिं 90 खौ बिथिं लाखिनोसै बिनिफ्राय a खौ बिथिं लाबा मा जागोन प्लास जागोन ना a plus b सो दा फोरमान जाबाय ना लोगोफोर दा देयरफोर a plus b equal to 90 सो दा मा जाखो लोगोफोर बेखौ आं बिथिं लाबाय 90 बिथिं लाबाय सिम्पल जास्ट बेबायदि लिरबाबो जागोन सो मा जागोन जोंनिया फोरमान जाबाय लिरनो हादों मा होननानै फोरमान मा जागोन लोगोफोर फोरमान जाबाय सो दा नेक्स्ट क्वेश्चनखौ गोबाव खालामनासो खालामदोंसै 5 नाम्बारखौ लोगोफोर सिम्पल आरो ना जोबोद गोरलै नै चेप्टारा नोंथांमोना मोजां बुजिदोंब्ला जोबोद गोरलै मोनगोन आरो फर्मुलाखौ जुदि बायहार्ड खालामाबा अबवियासलि एसे हार्ड मोनगोन आरो ना सो बेनिखायनो आं बुंनो सानदों नोंथांमोना फर्मुलाखौ बायहार्ड खालामग्रो फार्स्टआव सो दा एबारना 5 नाम्बार सो 5 नाम्बाराव जोंनिया मा दोङो 5 नाम्बाराबो बेबायदिनो सेम एगेन आरो फैलायबाय जों बेबायदिनो सो 5 नाम्बाराव जोंनिया मा दोङो sec 4a equal to cosec a minus 20 डिग्री जायोब्ला जेराव 4a आ मोनसे खनासा खना लोगोफोर नाय 4a आ खनासा खना माने 90 नि सायाव उन्दै जाथारनांगोन बियो अब्लासो जोङो बेफोर फर्मुलाखौ इउज खालामनो हागोन सो दा जोंनिया मा दोङो दा a नि मानखौ दिहुननो एगेन बेबायदिनो जोंना given sec 4a equal to मादो जोंनिया cosec a minus 20 दा जों दिहुननांगौ therefore a equal to मा what a नि मानखौ नांगौ जोङो सो दा जोङो फर्मुलाखौ आरो बाहायलायनोसै दानि मोनसे फर्मुला लिरना लायनोसै आं जोंनिया मा दंमोन जोंनिया sec 90 minus theta equal to मा दंमोन जोंनिया लोगोफोर cosec theta आरो cosec 90 minus theta equal to sec theta नाय एबार जों नाय sec 4a होमबा नाय sec theta दंमोन ना होमबा आं नैखौ जुदि नै बायदि फर्मुला जुदि लिरनो गोसोबा नैखौ मा लिरनो हायो sec 4a दङ ना theta नि जायगायाव नाय होमबा मा जागोन बिथिं cosec 90 minus 4a theta नि जायगायाव मा फैगोन 4a नाय आं बुंनो सानदों दे जायखिजाया नोंथांमोना बे theta नि जायगायाव आं बे फर्मुलाखौ
फर्मुला हिसाबै लिरनायखाय आं थिटा होननानै नोंथांमोन लिरना होनाय जादों बाट नोंथांमोना कुइसनाव खालामबा थिटानि जायगायाव मायबा मायबि थानानै आलदा आलदा जेदा 4a थाबा नों 4a होगोन 45 थाबा 45 जागोन रुला सेम लोगोफोर बुजिबाय दा sec a नि जायगायाव नै sec 4a नि जायगायाव जों मा फज'नो हायो जों मा फज'गोन cosec 90 minus 4a equal to cosec a minus 29 दा जों लोगो बुजिबायना लोगोफोर बे नैनि जायगायाव आं बेखौ फज'बाय फर्मुला using this formula दा बेखौ मोनसे दे स' दा नाय आं बेखौ आरो मानो बिदि मानो कन्भार्ट खालामनाय जाखो कन्भार्ट खालामनायनि मिनिङानो जाहैबाय जोङो बेजों मा खालामखां केन्सेल खालामबाय स' इमप्लाइ जोंनि मा थाखो जोंनिया 90 minus 4a equal to मा थाखो नैबे a minus 20 आरो फर्मुलाखौ नै मा फर्मुलाखौ लिर नै मोनसे फर्मुलाखौ लिरना होबानो जाबाय सिन्स होननानै सिन्स this equal to this होननानै लिरना होबानो जाबाय नै ब्रेकेट होननानै बे मोनसे लिरना होबानो जाबाय स' इक्वल टु दा माइनास 4a खौ इथिं लाखिनाय जाबाय आङो सरि माइनास 4a खौ लाखिनाय जाबाय a खौ इथिं लाबा माइनास a जाफैबाय इक्वल टु माइनास 20 दोङो 90 इथिं लाबा मा जागोन माइनास 90 स' माइनास 90 जाबाय स' इमप्लाइज दैट माइनास 4a माइनास a मा जागोन माइनास 5a इक्वल टु माइनास मा जागोन बेखौ 110 बिसोर मोननाया माइनास माइनास जों दाजाबनांगौ लोगोफोर बेखौथ' मिथिखागौ दा माइनास 20 माइनास 90 खालामबा जों मा मोनखो माइनास 110 दा बे माइनास जों केन्सेल स' a इक्वल टु जोंनिया मा मोनखो 110/5 दा बेखौ जुदि बेजों रानो जों मा मोनगोन लोगोफोर 5 2 जा 10 5 2 जा 10 स' दा a नि माना जों मा मोनखो लोगोफोर देयरफोर a इक्वल टु बेसां 22 मोनबाय लोगोफोर स' दा a नि मानखौ जों मा मोनखो 22 मोनबाय स' दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट 6 नाम्बार कुइसनखौ जों नायलायनोसै लोगोफोर सेम आरो ना नैखिना मोनथामा सेमानो स' दा नै 6 नाम्बार खालामदोंसै स' 6 नाम्बाराबो एसे इम्पर्टेन्ट होनना जायो कुइसना लोगोफोर स' जोंना मा होनायदों जुदि a मा होनायदों कुइसना जुदि a b आरो c आ मोनसे आखान्थिथामनि ABC नि इसिं खना जायो माने आखान्थिथामाव खैथा खना थायो लोगोफोर मोनथाम खना थायो बे मोनथाम खनायानो जाबाय हमनानै मा होदों जोंना ABC आं जास्ट आखिना होनसै हमना ला नोंनो आरो मा होदों इसिं खना आरो अब्ला दिन्थिदि sin b plus c/2 equal to cos a/2 दा हमना ला जायखिजाया मोनसे लाबाय आरो ना नैबे हमना ला नै मोनसे आखान्थिथामखौ लाबाय आङो हमना ला a b c दा बिनि इसिं खना होनना बुंदों ABC आ स' दा जोङो दा लिरनोसै स' दा जों लिरनोसै आरो ना ABC आं सावगारिखौ आखिना लाबाय हा जों होनाय थानायखौ लिरना लानो ना लाया लोगोफोर लिरनो गोसोबा लिरजागोन आरो ना लिरना होनसै आङो A B C आ लिरनो गोसोबा लिरगोन लिरनो गोसो गैयाबा लिरना होनाय सेन्टेन्सखौ ABC आ ABC आखान्थिथाम ABC नि इसिं खना बेलासे क्लियार लोगोफोर इसिं खना जाबाय स' देयरफोर मा जागोन जोंनिया A plus B plus C equal to 180 डिग्री स' बेखौ मानो जागोन लोगोफोर A plus B plus C equal to 180 डिग्री मानो जाखो स' नोंथांमोना जुदि बेखौ जुदि रिजनखौ मिन्थिगौब्ला नोंथांमोना आं बुङिसावनो नोंथांमोना जुदि हाखायोबा कमेन्ट बक्सआव सिम्पलि जोंनो एन्सारखौ हरबानो जाबाय स' दा मा जाखो रिजना जाहैबाय जों मिन्थिगौ दे मा आखान्थिथामनि इसिं खनाफोरनि दाजाब गासैया 180 डिग्री जायो बुझिना लोगोफोर माने आखान्थिथामनि इसिं खना जे खैथा खना थायो लोगोफोर 1 2 3 थायो दा बिसोर मोनथामनि इसिं खनाफोरनि दाजाब गासैया जोंना बेसेबां जायो लोगोफोर 180 डिग्री स' दा बेवहाय जोंनिया फोरमान खालामनांगौ ना B plus C आ बे साइडथिं दोङो A आ बे साइडथिं दोङो स' दा सिम्पलि B plus C खौ फारसेथिं लाखिनानै बे साइडथिं आं मा लांखो 180 डिग्री माइनास मा खालामखो आङो A खालामबाय स' जों नाय खालामगोन आरोना B plus C आ जों बिथिं जों थाबाय दा A आ बिथिं लांबाय स' दा बिनिफ्राय B plus C नि सिङाव मा थायो जोंना 2 थायो दा बेखौबो आङो 2 जों जोङो डिवाइड खालामदों B plus C/2 equal to 180 minus A/2 दा जों मा फारनैथिंबो लिरबा लिरजागोन फारनैथिंबो 2 जों रानना मोनो होनना लिरना होबानो जाबाय सिम्पलि लोगोफोर
So नैजों रानना मोनबाय so implies that b plus c थाबाय new 2 दा बेखौ आं एक्सट्रा लिरनोसै 180 by 2 minus a by 2 लिरबाय आं एक्सट्रा खालामनानै b plus c by 2 नैखौ बिदिनो दोनबाय मानोना जों बिजाबाव बिदिनो दङ प्रुफ खालामनो होनायाव दा 180 खौ 2 जों रानबा जों मा मोनगोन 90 minus a by मा मोनगोन लोगोफोर 90 minus a by 2 मोनबाय so दा बेवहाय जों मोननैसो नेखिनाखौथ' मोननो हानाय जाबाय ना लोगोफोर बेखिनिखौ नांथ'ला जोंनो so दा बेवहाय बिदि मोनबाय so नाय बेवहाय जोंना मा दङ b plus c by 2 बेखौथ' जोंना लेफ्ट हेन्ड साइडथिं दङमोन ना लेफ्ट हेन्ड साइडथिं जों मोनबाय दा लेफ्ट हेन्ड साइडथिं बिनि उनाव मा दङ आरो साइन दङ जों दा एबार मा लागोन लोगोफोर साइन लागोन so implies that साइन लादो एबार साइन b plus c by 2 दा बिथिं फारसेथिंल' लाबा जाया बिथिंबो लानांगोन लोगोफोर मानोना जों इकुवेल मोनहैफिननांगोन ना 90 minus a by 2 so बेखौ मोनबाय so implies that sin b plus c by 2 थाबाय बिदि दा नै उनावहाय जों फर्मुला बाहायगोन sin 90 minus a by 2 जों मिथिगौ sin 90 minus theta equal to मा जायो लोगोफोर निउ लिरनाय गैया सरि sin 90 minus theta equal to मा जायो जोंनिया लोगोफोर cos theta नै theta नि जायगायाव जायखिजाया थानो हागोन दानि उनाव sin 90 minus theta sin 90 minus theta नि जायगायाव जोंनिया मा दं a by 2 होमबा बिथिं मा जागोन लोगोफोर cos a by 2 बिथिं theta जायोला आरो निउ मा दं बेनो जागोन a by 2 दंबा a by 2 दं जायखिजाया थाबा बेनो जागोन दा sin 90 minus a by 2 equal sin 90 minus theta equal to cos theta जायो नालाय दा sin 90 minus a by 2 मा जागोन जोंनिया cos a by 2 स' लोगोफोर फोरमान जाबाय ना दा लेफ्ट हेन्ड साइड जों राइट हेन्ड साइड जों जोंनिया फोरमान जाबाय लोगोफोर स' दा लिरदों therefore फोरमान जाबाय बेबायदि लिरना होबानो जाबाय लोगोफोर दा नाय बेवहाय जोंनिया बेवहाय साइनखौ लानो नांगोन आरोना जों फोरमान खालामनो उनाव साइन दङ नालाय स' बिनिखायनो जोङो साइन लानो गोनां जाबाय दा जोङो 7 नाम्बारखौ जोङो खालामदोंसै लोगोफोर स्टार्ट खालामदोंसै स' नैबे जाबाय बेखिनियानो बेनिफ्राय एबारना जाबाय लास्ट नाम्बार स' 7 नाम्बाराव जोंनिया मा दङ कुइसनखौ एसे डिसकासन खालामना नायलायनोसै जोंना 7 नाम्बाराव मा दङ लोगोफोर 7 नाम्बाराव जोंनिया दङ sin 67 प्लस cos 70 डिग्रीखौ जोङो 0 आरो 45 खनानि गेजेराव थानाय 3 खना सुआरि रुजुथायफोरनि महराव फोरमान स' दा जोंनिया होनाय दङ लोगोफोर जोंना मा होनाय दङ आं कुइसनाव मा होनाय दङ लिरगोनसै एसे 7 नाम्बार given मा होनाय दङ जोंनिया sin 67 डिग्री प्लस cos 75 डिग्री नाय बेवहाय जोंना डिग्रीफोरा मा होनाय दङ लोगोफोर डिग्रीया बेवहाय दङ 67 बेवहाय दङ मा 75 स' दा 67 आरो 75 खौ जोङो डिग्री बेफोर डिग्रीनि मानफोरखौ माने 67 आरो 75 बेबायदि मानफोरखौ जोङो मानि गेजेराव लांनो दङ लोगोफोर 0 to बेसांनि गेजेराव लांनो दङ 45 नि गेजेराव नैनि गेजेराव जोंखौ लानो कनभार्ट खालामदों माने लानो दङ आरोना 67 आथ' 45 निसाय गिदिर 75 आव 45 निसाय गिदिर दा जोङो 67 आरो 75 खौ जोङो 45 निफ्राय उन्दै आरो 0 निख्रुइ गिदिर बिसोरनि गेजेराव जायखिजाया मान लानो दिहुननो आरोना जायखिजाया मान जागोन नोंथांमोननो एक्सप्लेन खालामाखै दे बे 90 जानांगोन 20 जानांगोन 30 जानांगोन बेबायदि होआखै जायखिजाया खालामनांगौ आरोना दा जोङो दानिनि बायदिनो खालामगोन कनभार्ट दा जों नैबायदिखौ कनभार्ट खालामोबा माबायदि खालामोन बेबायदि नैबायदि महर कनभार्ट खालामबा जों माबायदि खालामोन 90 माइनास 67 बेखौ खालामबा आरो बेखौ खालामबा 90 माइनास 75 दा नैखौ माइनास खालामबा मा जागोन 10 निफ्राय 7 थांबा 3 बिनिफ्राय नै थांबाय 8 निफ्राय 6 थांबा 2 ओमफ्राय 10 निफ्राय 5 थांबा 5 बिनिफ्राय 8 निफ्राय 7 थांबा मा 1 स' दा बेनि जायगायाव जों मा होनो दा दानिनि बायदि sin 90 माइनास दानिनि बायदि आरोना sin 90 माइनास मा 23 प्लस नै मारिनो हायो cos 90 माइनास 15 90 माइनास बेवहाय लासे जों फर्मुला जेबो इउज खालामाखै नैबे जोंनि मेथडसो बे फर्मुला नङा स' दा 90 निफ्राय 23 माइनास खालामना होबा नोङो बेखौनो मोनफिनगोन लोगोफोर आरो एबार 90 निफ्राय 15 माइनास खालामना होबा बेखौनो मोनफिनगोन जा जों बेखौ नैबायदि डिजाइन खालामनानै लिरबाय आरोना बेखौ नैबायदि एबार जोङो फर्मुलाखौ जों बाहायगोनसै स' फर्मुला बाहायनोसै स' नाय दानिया मा फर्मुला बाहायगोन दा जों मिथिगौ sin 90 माइनास 23 खौ जों माबायदि महराव लिरनो हायो sin 90 माइनास थीटा इक्वल टु जोंना मा जायो लोगोफोर cos मा लिरनाय cos थीटा होमबा दा बेवहाय मा दङ sin 90 माइनास 23 खौ जों माबायदि महराव लिरनो हायो लोगोफोर जों लिरनो हायो cos 23 डिग्री थिग बिदिनो जोंनिया मा मोनसे फर्मुला दंमोन आरो cos 90 माइनास
theta equal to sin theta. So होमबा दा नैखो cos 90 minus 15 degree खौ नै मोनसे फर्मुला बाहायबा जों मा लिरनाय लोगोफोर sin 15 degree. Since होननानै बेखौ लिरना होबानो जाबाय since sin 90 degree minus theta equal to cos theta आरो cos 90 minus theta equal to जोंना मा लोगोफोर sin theta. So जोङो बेखिनिखौनो नै भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय लोगोफोर. So जों नेक्स्ट थाबैनो जोङो 8.4 खौ जोङो थाबैनो खालामगोन. So बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सोलोंबाय दिनै. So जों थाबैनो 8.4 खौ जोङो लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनाय जाबाय. 8.4 आव जोङो थाबैनो खालामगोन होनना आसा खालामनाय जाबाय. So नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ नायफोरखौ मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ नोंथांमोना शेयार खालामजालायबानो जाबाय जाहाथे बयबो हेल्प जायो. So नोंथांमोनाखौ दा जों बेखिनिखौनो सावरायनानै जोंनिफ्राय बिदाय लानाय जाबाय. So गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय. So नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो. So नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन. सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा. नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो. स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै. गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै. स' गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय.